खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 7 आगस्ट 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, गिदिर बिबान बारायगोन, जेंना जेंसिजों जुजिनो गोनां जागोन, गावखौ गोरा खालामना थानांगोन। वृष राशि, सानसेमानि गोजोन गैयै जागोन, खाथि सोमोन्दोनि सुबुंजों नागारलांजानो हागौ, गोसोखौ गोरा खालामनांगोन। मिथुन राशि, साख्रियाव गोदान बिबान मोनगोन, देहायाव लोरबांथि नुजाथिनो हागौ, साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बारलांगोन। कर्कट राशि, खाथिनि सुबुंफोरजों नांलाय खमलाय जाफ्लांनो हागौ, गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन, सानै हयै खोथा बुंनांगोन। सिंह राशि, गोब्राब समजों जुजिनांगोन, बिसि फिसायनि गेजेराव खोथा गोरोबलायै जानो हागौ, मेगन गोसानि खैसाराव गोग्लैनो हागौ। कन्या राशि, मेगन गोसानि नोजोराव गोग्लैगोन, नखरनि सोमोन्दोआ गुलाय गुजाय जानो हागौ, गुबुननि सायाव फोथायनायखौ खम खालामनांगोन। तुला राशि, गोबाव समनि देहानि जेंनाया जोबस्रांगोन, हाबा हुखा मावफिननो हानाय जागोन, गोजोननि हां मोनगोन। वृश्चिक राशि, आंगो लोगोजों सन्देह खालामजागोन, गोसोआ बायफ्लेगोन, गावखौ जोथोन लानांगोन। धनु राशि, गोसोआव गोहो बोलो मोनगोन, मावनो लानाय हाबायाव जाफुंसारनो हागोन, नखराव जौगानाय फैगोन। मकर राशि, गुबुननि सोंखारिनाय खोनासंनांगोन, गोसोखौ गोरा खालामना सोलिनांगोन। कुम्भ राशि, रोंगौथिनि थाखाय बाख्नायजानाय मोनगोन, गोसोआव साहस बारायगोन, मोजां हाबा मावनो गोहो बोलो मोनगोन। मीन राशि, नखराव गिदिर जयग' होनांगोन, नखरनि बयबो गोरोबलायना हाबा मावनांगोन, बिमा बिफाया गोजोननाय मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।